लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय आंनि दोंस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। भिडिअआनो जाहैबाय कमेन्ट्सनि रिप्लाइ। आं 10K नि मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना, ओमफ्राय आं होनदोंमोन ना बेयाव जायफोरा आंनो कमेन्ट्स हरगोन बायदि बायदि कुइसन खालामगोन, बे कुइसननि रिप्लाइखौ आङो मेसेजनि गेजेरजों हरनाय जानाय नंला, भिडिअनि गेजेरजों हरनाय जासिगोन होननानै बुंदोंमोन ना। ओमफ्राय आङो दिनै बेनि रिप्लाइखौ भिडिअनि गेजेरजों हरनाय जासिगोन। हरफोराव देलायना आं बिदि सिमा मोजां मोजां नुयो, एक्टर एक्ट्रिसफोरजों शुटिं खालामनाय नुयो। आंबा अक्षयमोनजों सलमान खानमोनजों शुटिं खालामनाय नुयो। सिमाङाव बिदि देलायना थाला, ओंखायनो आङो बिदि देलायनानै थायो हरफोराव। मानसिफोरा जा गाजा गाजा कुइसन सोंबाय, आयै फिसा हिनजाव आं दा मबाइलखौनो होआखै। आंखौ दिनै मानसि मोजां नुथाय मावजि बायदि नायनाय लोगोफोर। आं माने देलायदों मिथिगौना, हरफोराव आङो जा देलायखायो। हरफोराव देलायनानै उन्दुना थाब्लाना फुङाव मोखाङा जा मोजां स्लिम स्लिम जानानै थायो। ओमफ्राय आरो हराव बिदि मोजां मोजां देलायनानै उन्दुब्ला जा मोजां मोजां सिमां नुयो। आंथ' बिदि देलायनानै उन्दुब्लाथाय गावखौनो जा एक्ट्रेस जानाय सिमां नुयो। ओमफ्राय आरो शाहरुख खानमोनजों, अक्षयमोनजों, सलमान खानमोनजों जा शुटिं खालामनाय नुखायो। आंथ' सानसेखालि सोरजोंमोनलाय सानसेखालि आङो अजयजों जा मोजां देलायना उन्दुना दंमोन। ओमफ्राय अजयजों सिमाङाव शुटिं खालामनाया जा स्ल' मोसन खारखादोंना। दे बिदिब्ला दाना भिडिअखौ जागायलांदोनि। आङो नोंथांमोननि कुइसनखौ नायै नायै आङो एन्सारखौ दाना होलांसै आरोना। सोरबा मा मा कुइसन खालामदोंमोन आंनावबा जागायलांसै, नायलांदो। गिबियावनो दङ देरहासा बर'। बिथाङा सोंदों आब'नि हासबेन्डआ एक्सट्रा जब मावो नामा होननानै। मोजाङानो कुइसनाथ'। आंनि हासबेन्डआ जबथ' मावा, बिजनेस मावो। ओमफ्राय न'आव कम्पिउटार दखान दं, दुखानाव थायो सम सम, बेनोसै आरो गैला। ओमफ्राय जिखि जाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ। दाना दङ रन्जय गयारि, नाइस होनना बुंदों बिथाङा, बिनि थाखाय थेंक इउ। आरो सनजिब बर', बिथाङा बुंदों आं हले बाजैसो लिंगोन दे होननानै बुंदों। जेबो नङा दे, आंखौ गोसोबादि लिंनो हागोन, बाजैबो लिंनो हागोन, आनैबो लिंनो हागोन, मादैबो लिंनो हागोन, आदैबो लिंनो हागोन, आब'बो लिंनो हागोन, गोसोबादि लिंनो हागोन, मा लिंनो गोसो लिंबानो जाबाय आरो। आं गरम जासोदों, फेन लगायना हो। ओमफ्राय दाना दङ कनिका नार्जारि, गोजोननाय थाबाय सिस, थेंक इउ आब' कमेन्ट खालामनायनि थाखाय। आरो दाना दं नुकुल बर', जों दं साबस्क्राइब खालामगोन बानायबाय था होननानै बुंहरदों, थेंक इउ बेनि थाखाय। दाना सोर दङ खरगेसर बाग्लारि। आंथ' नोंखौ सिनायखायो, नोंबोथ' आंखौ सिनायखायो। नोङो मा कुइसन हरदों आंनाव, बाजै गावदां नोंनि थांखिया मा एसे फोरमायनो हागोन ना बाजै प्लिज। आंखौ गावदां बुंदों, आं गावदांदों आरो र' आयना खनसे नायनि। थेलेबलेबसो दे, आङो गावदां नङा। आंनि थांखिखौ सोंदों ना। ओरैनोलाय आंनि थांखिया एसेबां गिदिर नङा, थांखिया फिसासो आंना। आंनि थांखिया आङो करिय'ग्राफार जानो लुगैयो, ओमफ्राय प्रडिउसार जानो लुगैयो, ओमफ्राय कमेडिमेन जानो लुगैयो। बे मोनथामानो आरो आंना थांखिया। ओमफ्राय बिदिनो गेजेर गेजेर एक्ट्रेसबो जानो लुगैयो। एक्ट्रेसखौ बांद्राय जानो लुगैया, मानो होनब्ला आं गावखौनो गाव एक्ट्रेसाव समायनाय बायदि मोना। बेनोसै आंना थांखिया। जेखि जाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ खरगेसर बाग्लारि। ओमफ्राय दाना दङ हाथरखि ब्रह्मआ, नों मानो उन्दै गोरलै बायदि रायलायो। कुइसनाथ' मोजाङानो।
आं मानो उन्दै गोरलै बायदि रायलायो मिन्थिगौ ना माने आंथ' इसिबां गिदिरबो नंखाया नंनायालाय एसे उन्दैयानो आं माने उन्दै जानानै थानो गोसो जायो गावखौनो गाव उन्दै साननानै लायो ओंखायनो आङो उन्दै बायदि रायलायो आरोना जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ दाना दङ बिजय बर' आब'आ नोगोद मोसानोबो रोंगौ ना औ मोसानोलाय एसे रोङो रोंनाया माने आं मोसानोबो जोबोर मोजां मोनखायो नालाय अब्लाबो बांद्राय रोङा गावनि आन्था एसे रोङो आरोना जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ दाना दं लाइमोन बसुमतारी कंग्रेचुलेसन दादाय एन्ड आदै थेंक इउ लाइमोन दाना एमबि कंग्रेचुलेसन आब'आ खृष्टान नामा कंग्रेचुलेसन बुंनायनि थाखाय थेंक इउ आगै आं खृष्टान नङा दे आगै आङो माबासो हिन्दुसो अनसाय दैमारि कंग्रेचुलेसन आदा एन्ड बाजै थेंक इउ अनसाय दाना दं कबिता बसुमतारी आब'आ जि लासै लासै रायलायो नोंगौ नोंनायालाय आं एसे लासै रायलायो जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ दे आङो नेक्स्ट टाइम गोसा गोसा रायलायनो नाजागोन दे आगै सिन्था खालामनाङा दाना दं बिजिता हायनारि आब' नों मानो भिडिअ बानायनायाव सिन्दुर आसान मालाफोरखौ मानो गाना प्लिज आब' रिप्लाय हर सरि आब' सोंनायनि थाखाय गाज्रि मोननाङा गाज्रि मोना आगै आंनो होनखादोंना आंनाव गोसोबायदि सोंनो हागोन होननानै आंनो बुंखादोंना थाम्फैया गाज्रि मोना दे आगै सोंनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय नोंनि रिप्लाया जागोन आङो सिन्दुरखौ लानाया लायो आंथ' सिन्दुरखौ लाखाबाय थायो ओमफ्राय माने आं सिन्दुरखौ एसे फिसा फिसा लायो आरो मानसियाबो मोखाङा फिसासा नालाय सिन्दुर गिदिर गिदिर लाबा बारा समायनो नागिरा ओंखायनो मानसिनि मोखांजों मिलायनाय बायदि सिन्दुरखौबो एसे मिलायनानै लायो आरो ओमफ्राय खानायखौ आङो ओरै खायलें हयो नालाय ओमफ्राय खायलें हबाथाय आंनि बे सिन्दुर लानायखौ खानाया ओरै जासिगोन नालाय नुवा आरो ओंखायनो सिन्दुर लायि बायदि सानो आरो मानसिफोरा खिन्थु आं सिन्दुरखौ सानफ्रोमबो लाखायो ओमफ्राय आसानखौलाय नै गंसे गंसेल' गानो आसानखौ माने आङो जेव गाननो बायो आसानखौ खामानि मावनाय मानायफोराव खिंख्रिं खांख्रां गाबलाबायसिना खोनासंबासोयो आङो ओंखायनो आं गंसे गंसेलाय गानो माने सिम्पोल गाननो लुगैयो आरो बेनोसै एन्सारा जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ दे आगै दाना दङ कनक बसुमतारी गोजोननाय थाबाय दे नोंनि बिसायखौ दिन्थिनायनि थाखै थेंक इउ दाना रोन्दाव रामसियारि कंग्रेचुलेसन आब' थेंक इउ आगै दाना दङ जेक अफिसियेल ब्लग भिडिअसनिफ्राय बरिया होनदों थेंक इउ बरिया दाना बिरखां बसुमतारी आब'नि हासबेन्डआ साख्रिफोर मावो नामा आब' प्लिज रिप्लाय मी बेखौथ' आं सिगाङावबो खोन्थाबोखाबाय खोन्थानायालाय अब्लाबो नोंनि बाहागो खोन्थानोसै आरोना जबथ' मावा बिजनेस मावो ओमफ्राय न'आव कम्पिउटार दुखान दं दुखानाव थायो सम सम बेनोसै आरो गैला जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ दे आगै दाना दङ नमिता दैमारि कंग्रेचुलेसन आदा बाजै पार्टि जानो थांगासिनो हु साइकेल सालायनानै खारबोदों माथो दाबो मोनफैयाखै नोंलाय माला फैनाय साला नोङो मेसेजफोरावल' बुंहरो ना जोंहानाव फैगोन होननानै माथो फैयानो दङ रबि बसुमतारी नाइस बुंनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय दाना दङ जिरस नार्जारि मोजां जादों बुंनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय दाना दङ सनजित गयारि भिडिअ बानायनायाव बाजैया मानो सिन्दुर लाया आरो आसान गाना सरि कुइसन खालामनायनि थाखाय बुंलायलायनाङा माने आं कुइसन खालामनो होखादोंना सरि बुंलायलायनाङा बेनि एन्सारखौ आं सिगाङावबो होबोखांबाय बै सोरमोनलाय सिगाङावबो होबोखांबाय अब्लाबो आं नोंनि बाहागो आङो सिन्दुरखौ लानाया लायो खिन्थु सिन्दुरखौ फिसा लायो ओमफ्राय फिसा लानानै मैया खानायखौ ओरै हयो नालाय बिदि हनायखाय आं सिन्दुर लानायखौ बारा नुवा आरोना ओमफ्राय मानसिनि मोखाङाबो फिसा नालाय ओंखायनो आं मानसिजों समायनाय बायदि सिन्दुरखौ फिसा फिसा लायो आरोना ओमफ्राय आसान
बेनोसै एन्सारा जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ। ओमफ्राय दाना दङ अनजिमा दैमारि आंनि मुङाबो अनजिमा आब' होनना नोंनि मुङाबो अनजिमा आंनि मुङाबो अनजिमा बिदिबा सानैजों सुखियासो जागोन आंखौ गरम मोनदों। ओमफ्राय आं नोंनो मोनसे खोथा खिथानि दे अनजिमा मानसियाना एसे जोहोलि जायो आरो नंगौना नङा मिथिया खिन्थु आं मा जोहोलि आरो नों मालाय जोहोलि नङा दां आं मा जोहोलि जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ दे लोगो जोंहा अनजिमा लोगो जानो मोनसिगोन। ओमफ्राय आङो आंनि नामखौ अनजिमाजों समायनाय बायदि मोना अनजिबासो समायसिननाय मोनो आं अनजिमा नामखौ बोरैबा जेंगाब गाब मोनसोयो। दाना दङ मिस्टेक भिडिअ अफिसियेलनिफ्राय मारै फाव खामखो आब' ओखि आं मारै फाव खामखो आब' ओखि कुइसनखौ आं बारा बुजियाखै आरो माने आंनि फाव खालामनायखौ सोंखो ना माखोथाय आं कुइसनखौ बारा बुजियासै जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ दे आगै। ओमफ्राय दाना दङ बन्दना बर' आब' गुमैया दा मा खालामो मुथुआ आंखौ नेना हरदों। बन्दना बर' आब' गुमैया दा मा खालामो माबाफोर जब मावो नामा? जबथ' मावा बिजनेस मावो ओमफ्राय न'आव कम्पिउटार दखान दं दुखानाव थायो सम सम बेनोसै आरो गैला। बेनोसै जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ। कास बसुमतारी आब' गुमैया मा मावो बेखौथ' आं खोन्थाखांबायानोसै जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ। मारलि बर' कंग्रेस आब' आरो गुमै थेंक इउ आगै कमेन्ट खालामनायनि थाखाय आरो कंग्रेस बुंनायनि थाखाय। बिपुल राम सियारि आब' मिस्टारा मा मावो बेखौथ' आं खोन्थाखाबायानोसै जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ। सिमांसा समायखानाय गुमैया आब' सानै थेंक इउ सिमांसा। रैसुमै नार्जारि जोबोद मोजां अनलायखायोना नोंसोर आब' गुमै? औ अनलायो अनलायनायालाय अनलायनानै थाखानांगौना थानायालाय अनलायो। जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ। तुलसि बसुमतारी कंग्रेसुलेसन आब' गुमै तुलसि आगै थेंक इउ कंग्रेसुलेसन बुंनायनि थाखाय आरो कमेन्ट खालामनायनि थाखाय। गावदांगानि पाटारि बेबि लानायनि प्लेनिं खालामथ'वाखै नामा? गावदां बे रायजोफोरनि गेजेराव आंखौ बिदि सोंना होबाय नोङो र' मोनसिगोन नों आंजों नोंनि एन्सारखौ आङो वाट्सएपआवसो खोन्थाहरसिगोन दे गावदां आं बे रायजोफोरनि गेजेराव बेनि एन्सारखौ खोन्थाया जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ गावदां। दाना गुरुन आब' हायोबा साबसक्राइबारफोरखौ हाइड खालामाबा मोजां जागौमोन नामा? आगै खालामनायाथ' खालामाब्लाथ' मोजां जागौमोन जानाया अब्लाबो आं बिदि सानदों आरोना 15K जाब्लासो देखायनोसै होननानै सानदों आरोना दे जिखिजाया 15K जाथोंसै बिनि उनाव हाइड खालामला जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ आगै। खरगेस्वर बाग्लारि फैलायबाय नोङो खननै फैलायबाय। बाजैया माने एसां गाजा आरो माने एसां थेफाफालै बाजै नों ओंखाम मोनजायाखै नामा? हा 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 बा जा मिनिखादो माथो आंखौ आं थेफा नुवाथ' आङो ओंखामखौलाय मोनजायो आंसो जाग'नोनो हाया ओंखायनो आं थेफाफा जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ। दाना दङ BRGS बर' अफिसियेलनिफ्राय कंग्रेसुलेसन आब' 10K साबसक्राइबार जानायनि थाखाय थेंक इउ आगै कंग्रेसुलेसन बुंनायनि थाखाय। दाना सुप्रिया ब्रह्म जोबोर अनलायनाय नुयो नोंसिनि जदिखौ सिस नाइस जदि नोंखौबो जा किउट नुयो इस आं किउट नङालै नाइस बुंनायनि थाखाय आरो कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ आब'। आं किउट नङालै आब'। बिष्णु बर' कंग्रेसुलेसन आब' थेंक इउ आगै। दाना दं जेप' दैमारि कंग्रेसुलेसन आदा बाजै पार्टि होनांसिगोन दै आदा बाजै इस नों दिल्लीनिफ्राय फैग्रो होनब्लानियान देन आङो पार्टिखौ होगोन नों फैब्लासो पार्टिखौ होनो हागोनलाय नों गैयाब्ला बोरै पार्टि होनो
दे नोङो दिल्लीनिफ्राय फैबा पार्टिखौ होनोसै जिखिजाया कंग्रेचुलेसन बुंनायनि थाखाय आरो कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ जेफत दैमारि रंजालि रामसियारि बेसे गोबाव जाखो आब' नोंसोरना हाबा जानाया प्लिज खोन्थाहर आब' मोजाङानो कुइसनाथ' आं मोजां मोनदों जोंना हाबा जानाया बोसोरनै जाबाय आङो ग्रेजुवेट जाखांनाय लोगो लोगो हाबा जादों होनब्लानिया आङो 23 इयार्स जाबायमोन आरोना ओमफ्राय हाबाया दा बोसोरनै जाबाय आं दायो 25 जाबाय बुरिबाय एसे जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ रंजालि रामसियारि अन्नाय बर' कंग्रेचुलेसन फ्रेन्ड अन्नाय रानि थेंक इउ लोगो कंग्रेचुलेसन बुंनायनि थाखाय आरो कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ मिजिं दैमारि आदा जोंसार होननानै हरदों आदा जोंसारखौसो होनदों आंखौथ' होनाखै आं खोन्थाखाया कमेन्ट खालामनो थाखाय थेंक इउ मिजिं दैमारि दाना दङ रुपालि बर'आ सोर मिथिगौ ना रुपालि बर' आंनि असे बिनानाव आं नोंसोरो आंनि साबसक्राइबार लोगो नोंसोरो माब्लाबा आं रुपालि बर'खौ सिनायथि होगोन दे रुपालि बर'आ मा कमेन्ट हरदों आंनो बिदि हरदोंमोन नै रुपालि बर' बियानि नै हरफिनबाय आं नोंनोबो थेंक इउ दाना नायामि बसुमतारी बेफोरबायदिनो सापर्ट होनांगौ हासबेन्डआबो औ नायामि बसुमतारी नों जोबोद मोजांखौनो बुंदो बिदिनो बुंना होनांगौ अब्लासो हासबेन्डफोराबो गाव बिदि सापर्ट होबाय थाबासो भिडिअ बानायनो इन्टारेस्ट जागोन ना नों जोबोर मोजांखौनो बुंदो जोबोर मोजां मोनखादों आङो कमेन्ट खालामनायनि थाखाय आरो सापर्ट होनांगौ होननानै बुंनायनि थाखाय थेंक इउ नायामि बसुमतारी ददेरे खाख्लारि कंग्रेसिस थेंक इउ लोगो ददेरे कमेन्ट खालामनायनि थाखाय आरो कंग्रेस बुंनायनि थाखाय थेंक इउ देबेन बसुमतारी नाइस थेंक इउ नाइस बुंनायनि थाखाय आरो कमेन्ट खालामनायनि थाखाय टि एन ब्रह्म मेनि थेंक्स थेंक इउ कमेन्ट फाग्लि फाग्लि उलु कुचु आचिल केसे आनी दाना दङ दिपामनि नार्जारि बिथाङा मा बुंदों कंग्रेचुलेसन आब' आंनि मोनसे सोंथि मेरे आब'आ हाबा जानाय नामा ए मेरे आब'आ हाबा जायाखै आंसो हाबा जानाय दाना दङ रैसुमै रामसियारि आब' नोंनि खानाया जा मोजांखा बुरजाबो गवाबो खोमाना नों मा थाव मा सेम्पु लागायो अन्नानै भिडिअ बानायना हरलाय आब' प्लिज खानायालाय आंना एसे बुरजाया गनायाबो एसे खम आं जेन्थुका फुनबाय थायोना गेजेर गेजेर जेन्थुका लाबा खानायखौ आं गगानाय मोनो आं भिडिअबो बानायदोंमोन ओमफ्राय आं सेम्पुखौलाय माबाखौ लायो हेड एन्ड शोल्डार्सखौ लायो माबानिखौ तुलसिनिखौ ओमफ्राय आं थावबा फुननाय जाया आरोना आं थाव फुना बोरैबा खानायखौ आं थाव फुनबा लाथा मोनो ओंखायनो आं थाव फुननाय जाया आरो जिखिजाया कमेन्ट खालामनायनि थेंक इउ दे आगै दङ हाथरखि ब्रह्म मा ओमफ्राय होनो ए बे ओमफ्राया माने जोंनिथि गासैबो मानसिफोरानो ओमफ्राय होननानै रायलायो आरो ओंखायनो गासिबो रायलायो नालाय ओंखायनो आंबो रायलायो ओमफ्राय होननानै जेखिजाया कमेन्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ आंनि बेस्ट फ्रेन्ड दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्ट शुक्रबाराव लोगो मोनफिनगोन आं दिनै बांद्राय कमेडि खालामाखै मानो होनब्ला आं एसेबां कमेडि खालामनो गोसो जायाखै दिनै ओंखायनो बांद्राय कमेडि खालामनाय जायाखै आरोना दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय गोजोननाय थाबाय बाय गुड नाइट आयना खनसे नायनोसै आंहा उन्दुनायनि सिगां